थांनाय आगस्ट दाननि 16 तारिख 8 मार्च 2005 आव आं जेब्ला इउपिपिएल दोलोआव गासै 144 जन सोद्रोमाफोरखौ बिपिएफ आव जयनिं हाबाफारि लादोंमोन अब्ला रत्ना मुंनि सासे इउपिपिएलनि सोद्रोमाया आंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि रावजों सोंखारिनि जुनै आं दिनै बिनि हेंथायै फंनैसो खोथा बुंनो होननानै फैफिननाय जादों। आङो माखासे सम मोनैनि गेजेराव आङो बे प्रेस मिटखौ लाथ'नो हायाखैमोन, नाथाय आं दिनै बिनि गेजेराव फैफिनबाय आरोखि बेखौ काउन्टार होफिननो होननानै। गासै जोंनि गामियाव बियो बुंदोंमोन बिसिनि गामियाव 140 जन भटार्सआनो गैया होननानै बुंदोंमोन आरोखि बे जोंखौहाय। नाथाय जोंनि गामियाव गासै अल बिजयनगराव सावथाल बर' 720टा भटार्स दं आरोखि, आरो बिनि गेजेराव बर'फ्रा गासै 228 जन दं। आरो दा माखासे भटार्स गाखोनायफोर दंबावो 30 जनसो, गासै बिदिनो जोंनाव 750सो भटार्स दं आरोखि। आरो आं बे 144 जनखौ गासै जोंनि बिजयनगरनि गोजा जयनिं लायाखै, मानो होनबा माखासे जोंनि बिजयनगरा खावसेयानो बिपिएफ दंखायोमोन आरो खावसेखौ दा आं लाबोनानै गासिबो जयनिं होफैजोबनाय जाबाय आरोखि। आरो बे 144नि गेजेरावहाय माखासे बै कुन्टलानिबो दंबावोमोन, कुन्टलानि बाजारनि गासै जों 144 जन जयनिं लानाय जादों। आरो बे रत्नाया आंखौ बुंबावदों दि बेहाय इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैखायामोन होननानैबो बुंदों आरोखि बियो। दा रत्नायाथ' बै समाव बोरै मोनथिनो जों इउपिपिएलआव दंना गैयामोन, मानो होनबा बेथ' बिपिएफआवसोमोन। बिपिएफआव बियो अबेबा प्राइमारिनि थाखा थगायनानै जादों ना मादों होननाय खोनादों। एलआइसिनि थाखा थगायनाय कारापसन गाजिनि जुनै बियो पार्टियाव दोनजायाखै आरोखि। दासिमबो बिनो प्रुफ नांगौबा एलआइसि थगायजाग्राफोरनि प्रुफ नांगौबा होफैनो हागोन आङो, आरो प्राइमारिनि थाखा थगायनायनि प्रुफ नांगौबा बेखौबो आं होफैनो हागोन। नाथाय बे आङो बेखौसो बुंनो सानदोंदि बे आंखौ गाज्रि रावजों बुंदों, दंफां सिखाव लहा सिखाव होननानै बुंदों बे आंखौहाय। नाथाय बियो आंखौ प्रुफ होनो हागोन नामा? बे आंखौ दि लहा खावग्रा दंफां खावना जाग्रा होनना बुंजोबदों जोंखौहाय, माबा मोनसे प्रुफ होनो हागोन नामा? नंगौ जोङो मावनानै जायो थिगैनो, दंफां मावनानै जायो जोङो, बिदिनो लकेलनि दंफां हाना लानानै जोङो हानानै फानो, आरो बाथाम साथाम हानानै जों फानलानानै जायो। माबा मोनसे मावनानैथ' जानांगौ। जोंखौ नायाखिसैब्ला उकिलानो जोंखौ नायाखिसैब्लालाय माथो उफाय दं। जों बेफोरबायदिनो खामानि मावनानै जालाबायो आरोखि, जों बिसोरबायदि थगायनानै जाग्रा मानसि नङा। आरो आंखौ बुंदों बे लहा नागिरनानै जालाबायो, लहा नागिरलाबायो हाग्रा बंग्रा। आङो लहाखौ मावो थिगैनो, नाथाय आङो लहाखौ बायोसो। आङो लहानि मालिकसो, बायग्रानि मालिकसो। आंहा मोनसे गुदाम दं सिक्रेटनि, आं बहाय बेबसा मावो फिसा फिसौ, आं बिदिजोंसो सोलियो आरोखि। आरो बेयो बुंबावदों आंखौ बे गावसिनि अफिसाव माबा मटर ना माबा खावना लायदों होननानै बुंदों आरोखि। बेफोरबो गावनाव प्रुफ दं ना मा दं, बे लहा खावदों होननायनि प्रुफखौ बे आंनो देखायनानै होनांगोन आरोखि। मेन उद्देस्यआ जाहैबाय जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै फैजोबनानै जों मानि जुनै बिपिएफआव जगदान होफैदों। मेन उद्देस्यआनो जाहैबाय जोङो रबिराम सारखौ गोबां खामानि मावनाय नुबाय जोंनि खाथि खालायावनो। जोंनि नैबे बुंनो थाङोब्ला जोंनि बिजयनगरनिफ्राय ओरै बाजारजों थांनाय बै थानापारासिम ब्लेक टकिं लाबोदों। 5 बोसोराव बिसोर बेखौ मावनानै देखायनो हायाखिसै, गाबोन जागोन समफोर जागोन, जोंना लामा बाजार गारलाजोब्बायमोन। जों बेफोरखौ मावनायखौ मोजां मोनदों। आरो हनै जोंनाव हाइ स्कुलनि ओरै किउबआव मोनसे बिराद गिदिर बिल्डिं गायसनदों। मा स्कुल जागोन दं बेथ' बुंनो थांला, बेखौबो जों नुबाय, रबिराम सारा लाबोदोंनो। आरो बेनि सेरजों मोनसे ओरै लामा थांनाय दङ एकदम बै थाखामफुरसिम लामा, बेखौबो रबिराम सारा लाबोगासिनो दं। आरो मोनसे हनै नेपालि बुस्तिजोंबो ओरै मोनसे लामा थांनाय दङ एकदम सिद्दा, बेबो जानो थांगासिनो दं रबिराम सारनि आन्दारावनो। निउ खाग्राबारियाव बिराद गिदिर मोनसे खामानि लाबोनानै होफैदों रबिराम सारा, माखासे कालभार्ट दं आरो माखासे ओरै ब्लेक टकिं बेखौ मावनानै खामानि लाबोना होफैबाय आरोखि जोंनि बे कुसुगाव नैबे उकिल मसाहारिनि समस्तियाव। खिन्थु लांदों आरोखि जोंनि कुसुगाव समस्तियाव गासै रबिराम सारा 42टा खामानि लाबोदोंनो। दा बेफोरखौ जोङो बयनिबो खोमा नुबाय, आरो माखासे फाउन्डेसन खालामनाय नुबाय। जों रबिराम सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जों बे बिपिएफ दोलोआव जोंनि गामियैनो फैनानै जों जगदान होफैदों। खिन्थु गाबोननि एबारनि इलेक्सनाव जोंनि गामिनिफ्राय टटेलि मोनसेबो भट मोननाय नङा आरोखि इउपिपिएलआ। माने इउपिपिएलखौ जोङो जोंनि गामियाव एबार निश्चित खालायगोन, माने जोङो इउपिपिएलखौनो जोंनि गामियाव जोङो सोआ माने जों बिसोरखौ मिटिंबो बानायहोआ। जोङो रत्ना बादि सिखाव नङा, रत्नायासो सिखाव।
रत्नानि उन सिगां बुंनांगौबा A to Z बिराद गोलाव दं जोङो बेखौ बुंजोबनांगौब्ला मानो जोङो बेखौ पार्सनेलि लानो बेसो आंखौ पार्सनेलि लानो आरोखि पार्सनेलि एटेक खालायदों आरो जोंनि लोगो दोगोफोरखौ बे सिखाव बुंदों खिन्थु जोङो आरो बेराफारसे जोङो मानि जुनै UPPL निफ्राय BP आव फैनो गोनां जादों माने रत्नामोन बादि गाज्रि मानसि थायोब्ला बे UPPL आव सासेबो मानसि थानाय नङा रत्नानिफ्राय गाज्रिसिन बे जायगायाव बे पार्टियाव रावबो गैया रत्नाया सानसे समाव आंखौ आजिलि 2.5 बोसोरसो जाबाय आरोखि बे आंखौ बिखुं बिसिनो मानो होननानैबो बुंदोंमोन बियो मानि जाहोनाव बिखुं बिसिनो नारदोंमोन नोंखौ UPPL निफ्राय एंगारगोन नोंखौ UPPL निफ्राय बोख्लायगोन मागोन बेबादि खोथा होनदोंमोन आरोखि नाथाय जोङो UPPL आव बे समाव जेबो बिबान लानानै मावथ'वाखैमोन आरो बे बुंदों आंखौ UPPL नि नङा होननानै जुदि UPPL नि नङा होननानै बुङोब्ला आं बेनो प्रुफ होनो हायो आङो बिजयनगर प्राइमारियाव सानसे समाव इउथ प्रेसिडेन्टनि दायथ' लानानै खामानि मावबोदोंमोन आरो 2016आव MLA नि टाइमाव मोनसे बुथ कमिटिनि सेक्रेटारि जानानैबो आङो खामानि मावबोदोंमोन जुदि बेफोरनि प्रुफ नांगौब्ला आंनाव दंजोबो दिनैसिम आं बेफोर जिनिसखौ जोथोनै दोनजोबदों सानसे समाव नांगोन होननानै आरोखि माने रत्नायासो BPF आव रत्ना खर जानानै दिनै UPPL आव बियो बाल्मिखि जानानै दंफैयो आरोखि मानो होनबा रत्नानि जे बेबहार आखल बेखौ रावबो बे जोंनि कुसुगाव मोनथियै गैया आरोखि बे जोंनि 6 नं समस्थियाव खुनु देरहानांगौनि लामाबो गैला आरो UPPL नि जोंनि बे 6 नं समस्थियाव सिन्नबो थानाय नंला एबारनिफ्राय आरोखि बिसोरनि महर मोखांखौनो नायबाबो नुनाय नंला समन्थ जायगायावनो माने गासिबो UPPL निफ्राय फैनानै दिनै BPF आवनो जगदान होफैजोब्बाय बेफोरखौ नुनानैनो जोंबो दिनै BPF आवनो गासिबो जगदान होफैजोब्बाय आरोखि टटेलि जोंनि बिजयनगरनिया आरो जोंनि बिजयनगराव सासेबो BPF नि दोलोखौ जेनगोनखौ नुनानै आरोखि आरो BPF खौ देरहागोनखौ नुनानै जोंनि सायाव जेबादि जानला मोनला नंखाय बांखाय माबा जुवा होनानै जाग्रा माबा माबि मेला होनानै जाग्रा दिनैनि दिनावथ' बाव जुवा मेला सोलिला मोनथिखागौ 5 बोसोर 4 बोसोरानो जाखाबाय आरोखि दा बेफोरखौ जेननायखौ नुखानानैनो जोंखौ जानला मोनला सिखावनो माबा जौ फाग्लानो माबा जुवा होनानै जाग्रा माबा सिखाव बेबादि बानस'लाबायगासिनो दं आरोखि बे रत्ना ना मा बियो माने गावसिनि जेनगोनखौ नुनानै आरो गावसिनि दुरबलथा UPPL नि जे दुरबलथा बेखौ नुनानै खिन्थु बिसिनि जेननाया रोखाखा आरोखि UPPL आ बे समस्थियाव जेननाया एकदम रोखा आरो गोबां मानसि जोंनि आखायाव दं फैगोना बेखौ जोङो साननै सानथामनि गेजेरावनो बिसिनि दरखं मोखाङावनो जों जयनिं हैनो थांगासिनो दं आरोखि बिसिनि दरखं मोखाङावनो जयनिं होगोन जों UPPL नि अफिस खाथियावनो जयनिं हैनो थांगासिनो दं गावसिनि माखासे मानसिफोरखौ लानानै जों बाव जयनिं होगोन गावसोरनो देखायगोन आरोखि जों बेनो रायजो राजाफ्रा बिसिनि बुंनाय गोदाव सोराव बुंनायखौ मोनसेबो खोनासंनाङा आरो नंखाया जोंबो सिखाव नङा रायजो राजाफ्रानो जोंखौ मिथिजोबखागौ बिसिनि बे जानला मोनला बखिलाबायनायखौ जेबो फासयनानै थानाङा जों बयबो फै खौसेयैनो जों BPF खौ एबार सरकाराव दाहोगोन आरो दाहोथारनांगौ ओंखायनो आं खावलायो रायजो राजाखौ खुलुमनानै फै बयबो BPF खौनो मदद होजोबनानै UPPL खौ बे जायगानिफ्राय जों होखारहरनि आरो दाख्लि बे इथ' नामा ब्लकनि मा बिबान दं बेहा बेखौथ' आं मिथिला नुफेराखैमोन जोंथ' गोदो UPPL आव बेखौ दासो बबेनिफ्रायबा ओंखारबोदों आरोखि बियो दा जोंनि रुबिराम सारखौ दानि रुबिराम सारखौ MLA खौ आरोखि दा बाव टिकेट मोननायखौ खोनानानै आरोखि मोदोम मावखांनानै जानला मोनला सालाननि ना माबा माबि बखिलाबायदों आरोखि माने गावसिनि दुरबलथा गावसिनि जेनगोनखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदों बेफोरखौ रायजो राजाफ्रा जेबो साना सालाननि नाखौथ' जों बुंनो थाङोब्ला UPPL खौसो बुंनो हायो माने UPPL आसो एकदम हरैनि सालाननि नाखौ लाबो बिसोर बहाय फानफैगासिनो दं दा नै मैया दाख्लैबो लाबोनानै बाव फानफैदों बिसोर सालाननि नाखौ खिन्थु BPF आथ' बेबादि फानफैफेराखैमोन ना सालाननि नाखौहाय बे इथ'आ जानला मोनला MLA सारखौ सालाननि ना बुंलाबायनायफोरखौ जेबो साननाङा नङा मानो होनना बुंबा बियो MLA सारनि बाव खामानि मावफैनायखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदोंसो बेखौ सिन्था खालामनाङा आरो जुदि MLA सारनि खामानि मावनायखौ नायनो लुगैदोंब्ला बे ओरै बेरायलाबायथों आरो दानोथ' नै BPF सरकारनिफ्राय MLA सार बानायनाय लामायावनो गारि सार्जिं लागासिनो दङ गोदोथ' बिदि सालायनो हायामोन बिसोर बाजारानो गुगाजोब्बायसोमोन दा जानला मोनला माबा बखिलाबायनाय सुरु जाहांलाबायलायबाय आरोखि बिसोर दा बिनिखायनो बे सोरबा रत्ना सोरबा इथ' सोरबा जानला मोनला मानसिफोरनि जानला मोनला बुंलाबायनाय ससियेल मिडियाआव हगारलाबायनायफोरखौ जेबो सिन्था भाबना खालायनाङा मानो होनबा बिसोर बखिखासिगोन दा रुबिराम सारमोननि मोजां खामानि मावनाय मोजां खामानि लाबोनायफोरखौ नुनानै बिसोर गरम जाखासिगोन आरो गावसिनि जेनलानायखौ मिथिखानानै बिसोर गरम जाखाबाय ओंखायनो आं रायजो राजाखौ खुलुमो फै जों BPF खौ खेबसे बहाय सरकाराव लाबोफिननि अब्लानो जोंनि गासिबो
बुंनांगौखौ जों जेरखम बुंनो हायो बेबायदि बुंनो हागोन जोङो बिपिएफ सरकारनि गेजेरावबा जों जेरै गोसो एरै बुंनो हायोमोन बा बिनानै लानो हायोमोन नाथाय इउपिपिएलनि गेजेरावथ' जों बेबायदि बुंनो हाया आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजानि सिगाङाव खुलुमनानै रबिराम सारखौ देरहाहोनो जुनै फै जों खौसेयैनो रायजो राजा जयैनो नागालेण्डनि सावगारियाव भट होनानै खेबसे आरोबाव सरकाराव लाबोफिननो जुनै बयबो खौसेयै फैजोबदो आं बेखौ बुंनानै दिनैनि बे बुंनांगौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय उननि बेलायाव आरोबाव लोगो मोनलायफिनगोन।